थांनाय सिगांनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जेरै रायजो राजाफ्रा आंखौ आशीर्बाद होदोंमोन रायजो राजाफोरनि अननायावनो आङो एमएलए हिसाबै 5 बोसोर बे क'क्राझार समस्तियाव खामानि मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो बे लेखायैनो आङो जेसे हायो जोंनि क'क्राझार समस्तियाव खामानि मावबोदों जेरै बुंनो थाङोब्ला आसाम सरकारनिफ्राय मोनबोनाय जेसेबां खामानिफोर दङ बे खामानिखौ सा खोला जेरावबो नायै नायै आङो मोनफ्रोमबो ओनसोलावनो मावनो थाखाय हाबाफारि लाबोदों जों बोसोरफ्रामबो आसाम मालानि लामा मोनबोयो आरआइडिएफनि लामा मोनो मुख्यमन्त्री पक्की पथ निर्माण मुख्यमन्त्री पक्की पथ मेरामति मुख्यमन्त्री पक्की पथ बहलीकरण बायदि रोखोमनि स्किम मोनो लामा आरो बे लामाफोरखौ आङो जोंनि क'क्राझार समस्तिनि जेरावबो आङो नायै नायै मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरनि गेजेराव बे लामाफोरखौ मावनानै होदों जेराव नांथारगौ बेबायदियाव आरो बेनि अनगायैबो दिनै आसाम सरकारनिफ्राय मोनबोनाय जेसेबां ब्रिजफोर दङ जेराव औवानि दालांमोन जेराव दंफां दालांमोन बेबायदियाव दायो आरसिसि ब्रिज खालामनानै होनाय जाबाय गोबां जायगायावनो आसाम सरकारनिफ्राय दासिमहालागै जोङो 8-12 गं माने मडेल अंगनबादि सेन्टार मोनदों 8-12 गं गामियाव मडेल अंगनबादि सेन्टार हरनाय जाबाय 300निबो बारा दिनै आसाम दर्शननि गेजेरजों मन्दिर बानायनाय जादों जायगा जायगा गिर्जा बानायनाय जादों गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव बे सिबिथाय जे मिरु एबा सिबिसालि थानसालि बेफोरखौ लुफुंनो थाखाय खालामनाय जादों दिनै उल्टापानि एमइ स्कुलखौ आपग्रेड खालामनानै हाई स्कुल खालामनाय जाबाय जेराव जोबोद खस्थ'मोन बिथांमोना गोजान गोजान जायगायाव थांनानै फरायहैनो गोनां जायोमोन सरलपारानि एमइ स्कुलखौ आपग्रेड खालामनाय जादों पाटगावनि हाई स्कुलखौ दिनै हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामनाय जाबाय सिम्बोरगावनि हाई स्कुला दिनै हायार सेकेन्डारियाव आपग्रेड जाबाय बेबायदि सोलोंथायाव बेबायदि माखासे खामानि मावनाय जादों जारबारि हाई स्कुलाव 7 कौटिनि दिनै आरआइडिएफनिफ्राय स्कुल बिल्डिं लुजागासिनो दङ बिसमुरि बासबारियाव दिनै स्कुला लुजागासिनो दङ गौरां हाई स्कुलाव दिनै लुजागासिनो दङ सालाकाथि हाई स्कुलाव लुनो थाखाय दायो फाउन्डेसन खालामनाय जाहैबाय पाटगाव हायार सेकेन्डारि स्कुला 2 थालानि बिल्डिं जागासिनो दङ बेबायदि गोबां आंनि समस्तियाव सोलोंथाइ बिफानाव खामानि मावनाय जादों क'क्राझार कलेजआ दिनै इउनिभारसिटि जादों बे इउनिभारसिटियाव जाहाथे लकेल मानसिफोरनि जोंनि काउन्सिलनि जाहाथे आखाइ थायो बेनि थाखाय आं 14था आसाम एसेम्ब्लियाव सोदांनाय मोनसे बिल लाबोदोंमोन आरो बे आंनि सोदांनाय बिलखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथांमोना नाजावदों आरो बेबायदिनो गुबुन इउनिभारसिटिनिख्रुइ एसे आलादायै जोंनि लकेलनि आखायावनो क्षमता थानाय बायदियै क'क्राझार इउनिभारसिटिया दिनै बिल पास जानानै दायो एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंआ दायो बेहाय लुफुंजाबाय 10 कौटिनि बाहाय सेंसन मोनदों आङो दिनै स्पर्ट्सनि खेथ्रआव दिनै रुरेल स्टेडियामा बनरगाव लुफुंजाबाय खालि बेखौ बेखेवनोल' नांसिगौ दिनै गुबुन जिल्लाफ्रा 60 क्र'रनि स्टेडियाम मोनदों नाथाय आङो 100 क्र'रनि स्टेडियाम मोनदों दायो बेयो लुजासिगोन क'क्राझार सान्दामारि बड'फा कालचार कमप्लेक्सनि उसुङाव बे स्टेडियामखौ लुनो थाखाय दायो थिग थाक खालामनाय जाबाय क'क्राझार टाउनाव अमृत मिशननि आन्दाराव न'खर न'खर दै जगायनायनि हाबाफारिया दायो मावगासिनो दङ हाबुरबारियाव दिनै कनभेनसन सेन्टार होननानै 700 सिटिं केपासिटिनि बाय एसि रुम बायदिसिना अफिस जेरै क'क्राझार गुवाहाटियाव थानाय मासख'वा बायदि बाहाय दा कनभेनसन सेन्टार लुगासिनो दङ बायदि रोखोमनि हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दङ दिनै बिसमुरि टु सरलपारा दिनै बे लामाया मावगासिनो